हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, रिंसार ब्रह्म अफिसियेल बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामगोन बर'नि बयजोंबो सिनायजानाय कमेडियान एक्टर रिंसार ब्रह्म आरो हिर'इन महरै रलखौ खालामगोन निकि ब्रह्म। आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनखौ खालामदों रिंसार ब्रह्मआनो। स' लोगोफोर, आरो बे मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों रिंखां ब्रह्म। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ रिंसार ब्रह्म चेनेलाव नुनो मोनगोन। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव आपडेट लानानै फैगोन लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेसना सहैयो।